बिटिआर सरकारनि जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन, आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइए निफ्राय आसाम स्टेटआव। आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ, बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय। आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेब'स्थाया सोलिबाय। आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ, बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै सा दङ, द' दङ, जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायज्लायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्राइल जागोन, अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिसियेटिभखौ लागोन। आरो जोङो थाबैनो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांखौबो लोगो हमगोन, जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना, बेखौ थाबनो सुस्रांनो हायो। आरो लोगोसे जोंनि संबिजितआव जि मोनसे संसदन 125 एमेन्डमेन्ट, बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन, जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो, जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि मोनसे जि मोनसे बेबस्था, बेखौ गोख्रों खालामनो हागोन। आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ, बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन। बिटिआर सरकारनि जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन, आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइए निफ्राय आसाम स्टेटआव। आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ, बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय। आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेब'स्थाया सोलिबाय। आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ, बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै सा दङ, द' दङ, जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायज्लायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्राइल जागोन, अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिसियेटिभखौ लागोन। आरो जोङो थाबैनो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांखौबो लोगो हमगोन, जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना, बेखौ थाबनो सुस्रांनो हायो। आरो लोगोसे जोंनि संबिजितआव जि मोनसे संसदन 125 एमेन्डमेन्ट, बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन, जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो, जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि मोनसे जि मोनसे बेबस्था, बेखौ गोख्रों खालामनो हागोन। आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ, बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन। बिटिआर सरकारनि जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन, आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइए निफ्राय आसाम स्टेटआव। आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ, बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय। आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेब'स्थाया सोलिबाय। आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ, बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै सा दङ, द' दङ, जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायज्लायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्राइल जागोन, अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिसियेटिभखौ लागोन। आरो जोङो थाबैनो भारतनि न'खर मन्थ्रि बिथांखौबो लोगो हमगोन, जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना, बेखौ थाबनो सुस्रांनो हायो। आरो लोगोसे जोंनि संबिजितआव जि मोनसे संसदन 125 एमेन्डमेन्ट, बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन, जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो, जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि मोनसे जि मोनसे बेबस्था, बेखौ गोख्रों खालामनो हागोन। आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ, बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन।